आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय बे गामिनि गुबुन गुबुन बे फुजा कमिटिनि बिबानाव थानाय मानजाथाव बिथांमोन आरो मानजाथाव बे गामिनिनो साननो हनो गोरों सानसुमै आंनि बिबाजै बिमादै आरो लोगोफोर बे समाव आङो सानजौफुनि बयनोबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बेजों लोगोसेयैनो जे दिनै गोबाव सम जे बे दल फुजा बेखौ बेवहाय जों उन्दैनिफ्रायनो नुबोबाय थादों। गिबि गिबियाव जोंहा जोंनि बे सोनाब नागारगुदि गामिनि दल कमिटिनि मानगोनां आफादगिरि आरो लोगोसे नेहाथारि आरो रायजो राजा जोंहा आलासि बिथाङा जोंनि नैबे दल मेला पन्चम दलखौ बेखेवनो थाखाय जों आलासि लिंहरनाय जादों। बे आलासि बिथाङानो जाहैबाय जोंहा BTC नि 9 नं दतमा समस्तिनि MCLA मानगोनां मुस्रि प्रकाश बसुमतारी। हेलो रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय। दा नै जोंना पन्चमनि दल मेलानि दा जोंनि सोनाब दाङागुदि गामियावहाय दा बेखौ बेखेवसिगोन आरोखि। दा बेखेवनायावहाय जोंहा आलासि महरै लिंहरजादों 9 नं समस्तिनिनो MCLA बिथां प्रकाश बसुमतारी। दसे समनि उनावनो नैबे रिबन हानाय बे हाबाफारिखौहाय जागायगोन आरोखि। बे रिबन हाखांनायनि उनावहाय जोंहा रायजोआवहाय जोंहा जयग'खौहाय आहुति सावनायखौ जागायजेनसिगोन आरोखि। दा नोंथांमोना नुनो मोनदों नै आरोखि मेन गेटआ। आइजो बिथांमोना नै साखाफारा जानानै दंखाजोबो आरोखि गासिबो। दै सान्थि सारबाय एखाने परित बिथाङा सान्थि सारग्रोबाय। A few moments later. गिबि गिबियाव जोंहा जोंनि बे सोनाब नागारगुदि गामिनि दल कमिटिनि मानगोनां आफादगिरि आरो लोगोसे नेहाथारि आरो रायजो राजा जोंहा आलासि बिथाङा जोंनि नैबे दल मेला पन्चम दलखौ बेखेवनो थाखाय जों आलासि लिंहरनाय जादों। बे आलासि बिथाङानो जाहैबाय जोंहा BTC नि 9 नं दतमा समस्तिनि MCLA मानगोनां मुस्रि प्रकाश बसुमतारी। बिथाङा सफैबाय। दा बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे जोंहा जोंनिनो गुबुन गुबुन बोसोरावबो खुंफैग्रा जोंहा मानगोनां पुर'हित जोंहा बिनानन्द बसुमतारी गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनै जोंहा हाबाफारि बादियै गिबियाव जोङो जोंनि बे दल पन्चम दल मेलानि गेटखौ जों बेखेवनो नागिरदों। दा बेखेवनायाव जों आलासि बिथांखौ जों लेंहरनाय जादों। दा बिथांखौ बेखेवनायनि सिगां फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनैनि दल फुजा दिनैनि बेखेवनाय हाबाफारिखौ सामलायनाय मानगोनां कार्तिक चन्द्र ब्रह्म मानजाथाव बिथां आरो बेवहायनो आंजों नुजाथिफैनो हानाय जोंनि दतमा ब्लक BPF नि गाहाय नेहाथारि मानजाथाव बिथां आरो इउथनि आफादगिरि मानजाथाव बिथां आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय आंनि BPF राजनिथि दोलोनि दैदेनगिरि लोगो बिथांमोन आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय बे मेलाखौ फोथारनो बा फुजा होनो लेंहरजानाय मानजाथाव पुर'हित बिथां आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय बे गामिनि गुबुन गुबुन बे फुजा कमिटिनि बिबानाव थानाय मानजाथाव बिथांमोन आरो मानजाथाव बे गामिनिनो साननो हनो गोरों सानसुमै आंनि बिबाजै बिमादै आरो लोगोफोर बे समाव आङो सानजौफुनि बयनोबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बेजों लोगोसेयैनो जे दिनै गोबाव सम जे बे दल फुजा बेखौ बेवहाय जों उन्दैनिफ्रायनो नुबोबाय थादों। बिराद गाजा गोमजा जायो। खिन्थु बेल' मोनसे जोंनि खत्रिपारा बा वेस्ट नागालखुथियाव मेला जायोबा जोबनायथिंजाय मोनसे अखा बारहुंखा बार फैबाय थानाय जों बेखौ उन्दैनिफ्रायनो नुबोबाय थादों। माबेनिफ्राय फैयो जेब्ला बोथोरा जेरै मोजाङै थाबाय थायो खिन्थु सान हाबहां हाबहां बेलायाव
अनेकबार जों बिदिनो ट्रेनखौ हमथानानै बहाबा थानानै बहाबा दखानाव हाबनानै थानांनाय उन्दैनिफ्रायनो जों बिदिखौ लोगो मोनबोदों जाहाथे बे परिबेसा दिनैनि जे दल फुजायाव जाहाथे बे मोनसे बिशृंखल जाहाथे बिदिया जाया बा दाफैथों बेखौ आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो बेजों लोगोसेनो जाहाथे जोंनि साफ्रोमबो बेवहाय मेला कमिटिनि खन्दा कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे आब्रुथिखौ रैखा खालामनानै जाहाथे मेलाखौ जोङो मोजाङै मोजां बारहोलांनो हायो बेनि थाखाय आङो कमिटिखौ गोख्रोङैनो दायबद्धता लानानै बा दायित्थ' लानानै जाहाथे मेलाखौ मोजाङै मोजां बारहोलाङो बेखौ आङो कमिटिखौ आङो गुरैयै खावलायनाय जाहैबाय बेजों लोगोसेनो दिनैनि हाबाफारि बायदियै जे मेलानि जे गेट बेखेवनाय बे हाबाफारिखौ आं बेखेवनो हिसाबै आवगायनाय जाहैबाय गोजोनथों। दै सान्थिया बिजय A few moments later. Ayo buang ayo. दा जोंना नालेंखर बुख्रुबनाय जागोन आवथि बेगरखौ जे जागायजेननायनि सिगां बेखेवसिगोन आरोखि दा नोंथांमोननि जोंना आंनिफ्राय हरनाय आलासि बिथाङाहाय नालेंखरखौ बुख्रुबनानै दा बे मन्दपआव बेखेवसिगोन आरोखि दा जयग होनायखौ आवथि सावगोनखौ। A few moments later. दिनै जोंनि सोनाबदा खुथि गामिनि दल जात्रा मेलायाव दरखं मोखांखौ मेलायनो थाखाय फुवानो थाखाय जोंनि सार प्रकाश बसुमतारिया बेखेवनानै होनायनि थाखाय जय जाथों जोंनि सार प्रकाश बसुमतारिया। गोजोननाय थाबाय सार। आवथिखौ जागायसिगोन आरोखि नोंथांमोन जोंना बरि बिथाङा सफैनानै दङ। A few moments later. रायजो राजा नोंथांमोन दा बिथाङा आलासिया थांबाय आरोखि दा जोंनाहाय दा रायजो राजा नोंथांमोनाहाय लैहोर फैनानै जोंनि देवसालि देवल मेलाखौहाय दा गाजा गोमजा खालामनो थाखाय दा गुरै खावलायहरनाय थाबाय आरोखि दा बेखौनो बुंनानै आं दिनै भिडिअखौहाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय।